खुलुमबाय आं जनालि बर' नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 20 नभेम्बर नोंथांमोननि थाखाय आं मोनाबिलिनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। अन्नानै नोंथांमोना खौरांखौ जोबजासे नायलांगोन होनना मिजिंथिबाय। राजस्थान रायजोआव फैगौ 25 नभेम्बर खालारनिफ्राय बिधान सभा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं। बेनि लेखायैनो हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा राजस्थान रायजोआव मैया मोनसे बिसायख'थिनि फोसावदिं रेलि दंमोन। नाथाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि रेलियाव रैखाथि होनो थांबाय थानाय समावनो राजस्थाननि नागौर जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जायो, जेराव 6 पुलिसफोरा जायगायावनो थैनो गोनां जायो आरो 3 पुलिसफोरा गोब्राबै जोखोम जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाया सुजानगर सदर थानानि बडसर होननाय जायगायाव जादों, जेराव पुलिसजों आबुं थानाय गारिया टाटा 407 ट्राकजों गोबां गोख्रैथियै सौग्रावो आरो बे जाथायाव सासे एएसआइ, सासे हेड कनस्टेबल आरो 4 कनस्टेबलफोरा जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाथायाव थैनाय आरो जोखोम जानाय गासैबो पुलिस मावथिफोरा किसबर पुलिस थानानि मावथि आरो थैनाय पुलिस मावथिफोरनि मुङा फारियै रामचन्द्र, कुम्भाराम, तानाराम, लक्ष्मण, सुरेश आरो सफ्राम होननानै मिथिना मोन्दों। बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय कन्ट्रेक्टर गौतमनि आफादगिरि बिक्रम दैमारी बिथाङा बिपिएफ दोलोआव जयेन जाबाय। बिथांजों लोगोसे गोबां लाइमोनफोरानो बिपिएफ दोलोआव जयेन जागोन होनना बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे बिटिसिआ गाज्रि अबस्थायाव दं, बिटिसिखौ बासायनोब्ला हाग्रामा महिलारिखौ सरकाराव लाबोफिननांगोन होनना बिथाङा बुंदों। बिपिएफ दोलोनि मोनसे सेन्ट्रेलनि मेल खुंनाय जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल, बिजेपि, जिएसपि आरो केपिपि, कंग्रेस बायदि बायदि राजखान्थि हान्जानिफ्राय गोबां सुबुंफोरानो लोब लोब ओंखारनानै बिपिएफ हान्जानि कार रेलि हाबाफारियाव बाहागो लायो आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जायाव जयेन जायो। अल बिटिसि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै चिरां, कक्राझार, उदालगुरि बे गासै डिस्ट्रिक्टआवनो फैगौ 2025 मायथाइनि लकसभा इलेक्सननि थाखाय बिपिएफ हान्जाया कार रेलि हाबाफारिखौ लादों आरो बिजनी टलगेटनिफ्राय लानानै रिजर्टआव जाय बिथांमोनहा जयेन जानो होनना प्राय 500निफ्राय बांसिन लाइमोनफोरा कार रेलि हाबाफारियाव बाहागो लादों, बिथांमोनखौ जयनिं खालामनाय जागोन होनना रोखा बुंथिदों बिपिएफ दोलोनि जिसुआ सामफ्रामारि बिथाङा। हिन्दु मन्दिरखौ सावना खारखुमा लांनो नाजादोंमोन सासे सुबुङा। बांलादेशनिफ्राय भारतआव हाबफैनानै सासे सुबुङा करिमगन्जनि राथाबारियाव थानाय हिन्दु धोरोमनि शिव आरो नारायण मन्दिरखौ सावना होयो आरो दुथाङा शिव नारायण मन्दिरखौ सावखांना भारतनिफ्राय बांलादेश फारसे खारखुमालांनो नाजायो। मन्दिर सावनाय लोगो लोगोनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजियो। हिन्दु मन्दिरखौ सावग्रा दुथां सुबुंनि मुङा आनवार आली आरो बिथाङा बांलादेशनि थागिबि। फोरमायथिनाया गोनांदि दुथां आनवार आलीया करिमगन्जनि राथाबारियाव थानाय हिन्दु धोरोमनि मन्दिरखौ 6 नभेम्बर खालारावनो सावना होदोंमोन। बेनि उनाव खारखुमाना थादोंमोन। नाथाय राथाबारि पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव 18 नभेम्बर खालारखालि आनवार आलीया एरेस्ट खालामजायो। 18 नभेम्बर खालि हमजानायनि उनाव 19 नभेम्बर देवबार खालि अनवार आलीखौ सोंनाय फिन्नाय लाखांनायनि उनाव पुलिसआ अनवार आली दोनखुमानाय पिस्तलखौ दाबसे जायगानिफ्राय बोखांनो हायो आरो उनाव दुथां अनवार आलीखौ जोबथेसालि फारसे लाबोफिनो पुलिसआ। थाना फारसे पुलिसआ अनवार आलीखौ लाबोफिनबाय थानाय समावनो लामानि हाग्रा गुदुआव गारिनिफ्राय बाज्रुमना खारखुमानो नाजायो। लोगो लोगोनो पुलिसआ दुथांनि आथिङाव गुलि गावना होयो आरो गुलि नांजानाय अनवार आलीखौ दायो देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। अरुणाचल प्रदेशआव गारियाव अन्थाइ गोग्लैसिनना गिख्रंथावै हरखाबै थैनांनाय कक्राझार जिल्लानि 4 सुबुंनि गोथै देहाखौ मैया न'आव लाबोनाय जाबाय। गिख्रंथावै जाब्रबथायाव जिउ गोमानांनाय कक्राझार गसाइगावनि निर्मल हेम्ब्रम, अभिजित हेम्ब्रम, श्रीरामपुरनि क्रिस्टफार हेम्ब्रम आरो लक्ष्मीनाथ किस्कु बिथांमोननि गोथै देहाखौ गावबा गावनि न'आव लाबोनानै समाजारि नेमखान्थिनि गेजेरजों जोबथा बिदाय होनाय जायो। बबेखानि बे हाबाफारियाव जायगानि एमएलए जिरन बसुमतारी, सानजा कक्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा वेलसन हासदा, एमसिएलए सुजुल कुमार सिंमोनजों लोगोसे ओनसोल नाङैनो रायजो राजाफ्रा न'खरनि दुखुनि समाव बाहागो लाफैदों। मख'नो गोनांदि क्रिस्टफार हेम्ब्रमनि दैदेननायाव 4बो बिथांमोना अरुणाचल प्रदेशनि
खृष्टान धोरोमनि मोनसे मेलाव बाहागो लानो थांदोंमोन आरो बानजाय मेलनिफ्राय बाहागो लाखांना न' फारसे गिदिंबोफिननाय समावनो लामा ससेयाव हाजो सानिफ्राय हा गिसिखानानै अन्थाइया बिथांमोननि गारियाव गोग्लैसिननानै हरखाब साब्रैबो जायगायावनो थैनो गोनां जादोंमोन। मैया बिथांमोनखौ न'आव लाबोनाय जाबाय। बिथांमोननि हरखाब जिउ खहा जानायाव ओनसोल नाङैनो दुखु मोननाय फोरमायदों। गोजौ सोलोंथाइ लानो हानाय बर' फरायसाफोरनि गेजेराव सासे बर' फिसानि जाफुंसारनायखौ लानानै बरायदों रंजाखांदों गामिनि सुबुंफोरा। गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों PhD डिग्रीखौ लानो हानाय एबा जाफुंसार जानो हानाय सानसोरां बसुमतारीखौ बरायदों गामिनि सुबुंफोरा। क'क्राझार सदर सहरनि साखाथियाव थानाय रमानपारा गामिनि बयनिख्रुइबो गोरिबसिन नखर रुंसारि जोंबाव बसुमतारी आरो आन्दालि बसुमतारीनि आंगो फिसाज्ला सानसोरां बसुमतारीया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बटानि बिफाननिफ्राय PhD डिग्रीखौ जाफुंसार जानो हादों। बिथांखौ दा गाजा गोमजायै बयबो बरायदों। गिबियावनो बे गामिनि रायजो राजा गासिबो सुबुंफोरखौ आङो गोरबोनिफ्राय साबायखर, मानोना गामि माने ओनसोलावनो PhDआ फार्स्ट टाइम आं होननानै मोनथिनायाव बिसोरो बिराद रंजानाय मोन्दों। ओमफ्राय बेखौ मोजां मोननानै थारमाने एकदम गामियावनो गोगोमै बरायगोन होननानै जोबोद बरायनायनि थाखाय आरो बरायनानै बयजोंबो जेनेबा सिनायथि होनायनि थाखाय आङो गामिनि गासिबो गामिनि सुबुं आरो नुजाफैनाय गासिबो बिथांमोनखौ साबायखर होदों। मा साबजेक्टआव आरो नोंथाङा बबे इउनिभार्सिटि? आंना साबजेक्टआ बटानिमोन। बड'लेण्ड इउनिभार्सिटि बटानियाव आङो PhDखौ खालामदोंमोन। ओमफ्राय आंनि PhD टपिकआ आंना माने फरेस्टजों रिलेटेड जायो जेनेरेलि, आरो आंनि स्टाडिया बे दानि चिरां रिजार्भ फरेस्ट जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो। ओमफ्राय माखासे पार्टआ चिराङाव गोग्लैयो आरो बे इन्टायार फरेस्टआव थानाय प्लान्टस माने बिबार बारग्रा बिफांनि सायाव आं स्टाडि खालामदोंमोन आरोखि। दा बावहाय स्टाडि खालामनानै जा मोन्दों बेखौ आं फाइन्डिंसखौ होजोबनानै बे आं डिग्रीखौ मोननो हादों आरोखि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय। माबायदि खस्थ' एबा नाजानायनि गेजेरजों नोंथाङा बे जाफुंसारनायखौ मोननो हादों आरो सोर सोरनि हेफाजाब दङ नोंथांनि जाफुंसारनायाव? आंनाथ' माने सिगांनिफ्रायनो माने न'आवथ' खस्थ'खा, बे हिसाबै माने सापर्टथ' न'निफ्राय आं मोनखायाखै, माने एकदम दासिम आं सापर्ट गैया। खिन्थु न'आ न' हिसाबै सोलिगासिनो दं आरो खिन्थु आंनि फरायनाय मानाय गासिबो आंना थारमाने ओंखायनो बै टिचारफोरनिसो, जेनेबा आं जाय स्कुलाव फरायदों बे स्कुलनि टिचार आंखौ हेफाजाब होदों। बै फाइनान्सियेलि बिदिसो आंना। ओमफ्राय कलेजाव फरायबा आरो कलेजनि मास्टारनिफ्राय आं हेल्प मोन्दों, आरो इउनिभार्सिटि फरायनाय समावबो आङो बै समनि भाइस चेन्सेलरनिफ्राय आं फाइनान्सियेल माबा मोन्दों आरोखि। ओमफ्राय बेबायदि हिसाबैसो आङो थारमाने आंनिया जालांदों। ओमफ्राय बिसोरनिजोंबोथ' जाजोबा नालाय आङो माने एसे एनै टिउसन लाफालांबाय थादों आरो खिन्थु न'निफ्राय आंना जेबो सापर्ट गैया। ओमफ्राय बाहाय बाहागिनि एसे एनै सापर्ट दं। दा बिदि हिसाबै आङो नैबे PhD डिग्रीखौ मोनफैबाय। मोनफैनानै स्टाडियाथ' आंनाथ' फिल्ड स्टाडि बिराद दङ, थारमाने हाग्रायाव एकदम गिदिंबाय थानांगौ। मोनफ्रोमबो सिजनाव आङो थारमाने आंना बिबार बारग्रा बिफांनि नालाय, बिबाराथ' मोनफ्रोमबो समाव बारा आलदा आलदा, बेफोर सिजनखौ लानानै आं हाग्रा बिराद गिदिंनांदों आरोखि। बायदिसिना बिराद एक्सिडेन्टबो जादों, जेनेबा माबाजों आरो एनिमेल्सजों जानाय खोथा। आरो बै समाव जोंना हारियाव माखासे संगठनबो दंमोन आं खालामबाय थानाय समाव, बिसोरजोंबो माखासे आं मोगा मोगि बेफोर दङ आरोखि। दा बेफोरजों सौथाव खुनुरुखुम माने खालामबोथारनानै आफ्टार 5 years आङो फाइनालि कमप्लिट खालामनानै बे डिग्रीखौ दाख्लै मोनबाय आरोखि। बेसे उन्दै फंबाय बिनानावफोरखौ मा खावलायनो? बे गामिनि फंबाय बिनानाव बा ओनसोलनि गासिबो फरायबाय थानाय मानसिफोरा बेनो, माने फरायनाया बयबो फरायो खिन्थु गासिबो मानसिया साक्सेस जाया। खिन्थु जायैनि मोनसे जाहोना जाहैबाय माने नांथाबनाय आरो सहायनाय गैयाबा थारमाने जायखिजाया फरायनायल' नङा, बे गेलेनायानो जानो हागौ, जायखिजाया जेखि खामानि जाया मानो बे मोननै जिनिस जुदि गैयाब्ला माने बे साक्सेस जाया आरोखि। ओंखायनो आंना साजेसना बेल', नांथाबबाय थानांगौ आरो सहायनांगोन। सहायनायनि बेलाया जाहैबाय नोंनाव मालाबा बिराद खस्थ' फैगोन, मालाबा नोङो खोनासंथावै खोथायाबो नोंनाव खोमायाव फैगोन, नों माने थानो हायैफोरबायदि जागोन। बेयाव नोंनि फरायबाय थानाय बा बबेबा मोनसे गेलेबाय थानाय माबा खामानि मावनाया डाइभार्ट जालाङो। खिन्थु बे डाइभार्टआवनो जुदि नों सहायनो हायाबा, जुदि कन्ट्रल हायाबा, नोङो डिरेक्सना चेन्ज जालाङो आरोखि। ओंखायनो सहायनाय बे बिराद इम्परटेन्ट आरो नांथाबबाय थानाय आंना बे मोननैल'। बे मोननैखौ जुदि खालामोबा माने बयबो फरायबाय थानाय बा जेखि खामानियाव इनभल्भ जानाया साक्सेस जानो हागोन आरोखि। आंनाथ' माने सिगांनिफ्रायनो माने न'आवथ' खस्थ'खा, बे हिसाबै माने सापर्टथ' न'निफ्राय आं मोनखायाखै, माने एकदम दासिम आं सापर्ट गैया।
खिन्थु न' हिसाबै सोलिगासिनो दं आरो खिन्थु आंनि फरायनाय मानाय गासिबो आंना थारमाने आं ओंखायनो बै टिचारफोरनिसो जेनेबा आं जाय स्कुलाव फरायदों बे स्कुलनि टिचार आंखौ हेफाजाब होदों बै फाइनान्सियेलि बिदिसो आंना ओमफ्राय कलेजाव फरायबा आरो कलेजनि मास्टारनिफ्राय आं हेल्प मोनदों आरो इउनिभार्सिटि फरायनाय समावबो आङो बै समनि भाइस चेन्सेलरनिफ्राय आं फाइनान्सियेल माबा मोनदों आरोखि ओमफ्राय बेबायदि हिसाबैसो आङो थारमाने आंनि नोंसोर लागोनिफ्राय जे डक्टर सानसोरां बसुमतारी बिथाङा PhD डिग्री आवग्रिनो हाबाय PhD डिग्री आवग्रिनानै नोंथांमोननि गिबियावनो आङो नोंथांमोन बयखौबो जोंनि गामियाव फैनानै बे प्रग्रामखौ दिन्थिनो नाजानायनि थाखाय जोबोद साबायखर बावनाय थाबाय आरो नोंथांनि सोंनाय मथे बिथां सानसोरां बसुमतारीया जे जोंनि गामियाव सासे नायरोजाल' गिबि खेबनि थाखाय बयनिख्रुइबो सिगां बे मासिखौ बे गावनि फरायनायनि नाजानायजों बेखिनिसिम सहैदों बिनि थाखाय आं बिथांखौ जोबोद साबायखर बावो आरो लोगोसे जोंनि गामिखौ बेबादि जौगाखां बयनिबो सिगाङाव नुजाथिनो हानाय मान मोनहोनो हानायनि थाखाय आं बिथांखौ आरो खेबसेबाव साबायखर बावबावो आरो जों बहुद गोजोननाय मोनो जे जोंनि गामियावबो सासे PhD डिग्री आवग्रिनो हानाय गथ' सफैबाय ओरैनो जोंनि गामियाव इन्जिनियार डक्टरफोर दंखायो लोगोसे दा PhD रावबो गैयामोन बिथाङा दिनै PhD खौबो जोंनि गामिनि सिमांखौ साखार खालामनो हाबाय बिनि थाखाय जोङो बयबो गामिनि मानसिफ्रा बहुत गोजोननाय मोन्दों आरो बिनिखायनो जों दिनै बिथांखौ एसे जिखिनि हायोब्लाबो जोंनि गामिनिनो बयबो रायजो राजा ज' नांनानै बिथांखौ जों बरायनो थाखाय दिनै बेहाय ज' जादों आरो बिथांखौ बरायदों बिथांनि इयुननि थाखाय मा हास्थायो उननि लाइफआ बा बिथांनि फरायनाया फरायनाय जिनिसाथ' जोबनो थाङा नालाय दिनै PhD खालामबाय बिनिफ्राय जों सानगोन बिथांनि लाइफनि थाखाय बिथाङाबो जेन मोजांनिफ्राय मोजां गाव जे जिनिसखौ चइस खालामो बे हिसाबै गावनि लामाखौ लालांगोन होननानै जोङो बयबो रायजोआ बिथांखौ जोङो जेब्लाबो सापर्ट खालामनो थाखाय दङ आरो सापर्ट खालामगोन आरो बिथांनि गावनि गोसोनि साननाया जिबनाव आरो लाइफआव मा खालामनो सानो बेखौ जाफुंसार होनायाव जोङो बयबो बिथांखौ सापर्ट खालामगोन होननानै जोङो गामिनि जानानै बिथांखौ जेब्लाबो जोङो सापर्ट खालामगोन होननानै बिथांखौ जोङो आसा होयो सोलोंथाइनि बिथिङाव उन्दै फरायसा फरायसुलिनि थाखाय आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जेरै दिनै सानसोरां बसुमतारीया बिथांमोनाथ' खोनानो मोनबाय बिथाङा बहुद माने गरिब अबस्था माने जोंनि बर'फोरनि अबस्थायानो सिगां बहुद धन सम्पति खेत्रआव जों बहुद खमजुरिमोन जोङो बहुद गरिब न'खरनिफ्राय फैनाय बायदि जों बर'फ्रानो गासिबो बिनि गेजेरावबो बिथाङा जोंनि गामिनि भितराव बहुद गरिबमोन बिथांनि बिफानि नामा जोंबाव बसुमतारी आरो बिमा अनदालि बसुमतारीमोन बिथांनि बिफाया उन्दै समावनो रुंसारि जालांबाय थेवबो बिथाङा गावनि जुजिनायखौ लानानै दिनैसिम बेखिनि जायगासिम सफैदों मानो होनबा नोङो जुदि माबा मोनसे टारगेटखौ फुरा खालामनो सानोब्ला जिखुनु इन्सट्रुमेन्ट बा जिखुनु रां रुफाया बेहाय बाधा फैया गावनि गोसोनि जुजिनाय गोसोनि साननायाल' अराय मोजां थानांगौ गोग्गो थानांगौ आरो जुजिनाय थायोब्लानो नोङो निस्सय नोंनि टारगेटसिम सहैयो दिनै बे जिनिसखौ जोंनि सानसोरां बसुमतारीया जोंनि रायजोनि गेजेराव दिन्थिलांनो हाबाय बिनि थाखायनो आं बयबो नेक्स्ट जेनेरेसन लाइमोनफोरखौ गथ'फोरखौ आं बेखौनो खावलायगोन नोंथांमोनाबो बेबादिनो जुजिनानै सानसे समाव बेबादिनो मोजां गावनि माबायाव पजिसनाव जेन गावखौनो गाव दिन्थिलांनो हायो बेखौनो आं खावलायगोन बयबो लाइमोनफोरखौ नट अनलि खालि फरायनायावल' नोङो सब खेत्रआवनो टारगेटआवल' जाफुंहोनो गोसो थानांगौ मोजां गोसोआ गोग्गोल' थानांगौ होनब्लानो नों फरायनायावल' नङा जिखुनु कालचार साइडआवबो स्पर्ट्स साइडआवबो नोङो जेरैखि थाङा गावनि लाइफखौ गाव दिन्थिलांनो हायो थ' बिनिखायनो बयबो लाइमोनफ्रा बे जिनिसखौ जेब्लाबो नायनो नाजानांगौ जे जोंनि सिगांनि गुरुफ्रा बोरै थांदों बिथांमोना बोरै गावनि मोजां मासिखौ आवग्रिनानै लानो हादों बे जिनिसखौ नायनानै बेबायदिनो नोंथांमोनाबो नाजानानै फै निस्सय नोंथांमोनाबो दिनैनि सानसोरां बसुमतारीया जेरेखम गावनि डक्टर डिग्रीखौ लानो हादों बेबायदि नोंथांमोनाबो हागोन होननानै आं बयखौबो मिजिंथियो दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन
नोंथांमोना खौरांखौ जोबजासे नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामगोन होनना मिजिंथिबाय। गोजोन्थों।